Hello everyone, Khulumbai. Welcome back to my channel. Look ini video jabai mense pisa unboxing nei mense bostu ang order hodomen Amazon nifrai. Actually belo nonga ang bahut bostu mane gobang bostu ani order hodomen but be first of sopi gredeng aro be mense product ta. And fry ang sanbai beko ang nongthamonjong beko unboxing khalamgreni. And fry beko ang mano order hodong beko bo nongthamonjong share khalamni. Mana be recently jing 5th June abhawa san ko phalibai nonga hanba. So bezeng ise connection dong. So ang sanbai angni views angni opinion फोरखौ नोंथांमोनजों share खालामनि. ओमफ्राय अबा बुंनायफोराव गोरोन्थिबो जानो हागौ। माबाफोर गोरोन्थि जाबा आंखौ निमाहा होदो। आगोलावनो आं निमाहा बिखाबाय। बेखौ खुलिनाय सिगां आरो मोनसे खोथा बे जाबाय एक्चुअली हिनजावफोरनि बुस्थु। ओमफ्राय बुहुतानो माने सोंनो हागौ बेखौलाय मानो देखायनांगौ बेफोरखौलाय मानो भिडिअ बानायनांगौ बाट आं सानो बेफोरखौ जों मिथिनांगौ। ओमफ्राय सोरबा साननो हागौ मा लाजिनाय गैया नामा बेफोरखौ मानो शेयार खालामनो बिदिबो साननो हागौ बाट प्लिज बिदि दासान आं सानो एक्चुअली बे हिनजावफोरनि प्रडाक्ट बाट हौवाफोराबो माने मिथिनांगौ नायनांगौ जोंनि आबहावाजों कानेक्शन थानाय बुस्थु स' आं सानो बयबो माने नायनांगौ ओमफ्राय बुजिनांगौ लोगोसे माने जेबो जाथे गोरोन्थि साना स' बेखौनो आं खावलायो आरो नोंथांमोननो स' अन्नानै लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नाय माने होनबासो बुजिगोन नालाय स' भिडिअखौ नायलांबाय थादो स' आं बेखौ खुलिनोसै बिदिब्ला So बेनो पार्सेला पेकेजिंआ एकदम सिम्पल डाइरेक्ट बेयाव सोदों ओमफ्राय बे जाबाय मेनस्ट्रुएल काप टिभियावबो एडभार्टाइज होखायो फेसबुक जाय पेज दङ फेसबुकफोरावबो बेनि एडभार्टाइज फैखायो स' हिनजावफोरनि थाखाय बे बहुत इम्पर्टेन्ट मोनसे बुस्थु आं माने बहुत गोबावनिफ्राय आं सानदोंमोन अर्डार होगोन इउज खालामगोन स' फाइनेलि आं बहुत रिभिउ बहुत लोगोफोरखौ सोंनानै फाइनेलि आं माने आंनि माइन्डखौ सेट खालामबाय जे नङा इट इज इम्पर्टेन्ट बेखौ इउज खालामनांगौ स' बेनो स' बिनि सिङाव मा दङ बहुता हयथ' मिथिखागौ अलरेडि दानाथ' एडभार्टाइजफोर थाखायोनो स' थेवब्लाबो बहुतानो गोबाङाबो मिथियाबो जानो हागौ स' बेनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायबाय स' बेखौ आं खुलिनोसै दा मेनस्ट्रुएल कापआ मा नोंथांमोना जाय मिथिया आं खोन्थाना होनोसै जोंना हिनजावफोरना जेब्ला मेन्स जायो जों बहुतानो पेड इउज खालामो स्टेफ्रि विस्पार बेफोरखौ इउज खालामो आरो गोबाङानो जिबो इउज खालामो किन्तु जिया इमान हाइजेनिक नङा पेडफोर इउज खालामनांगौ बेफोर हाइजेनिक किन्तु जों जे इउज खालामो पेड बेफोरखौ मा खालामो जोङो गारो थाङै बे मा जायो अबा डास्टबिनाव गारो ओमफ्राय लासैनो बे थाङो हायाव माने आं सानो जे बेफोरखौ जों जे इउज खालामो जोंनि थाखाय मोजां किन्तु आबहावानि थाखाय गाज्रि जों फारसेथिंजाय जोंनि थाखाय मोजां खालामगासिनो दं किन्तु फारसेथिं आबहावाखौ गाज्रि खालामगासिनो दं मानोना बे गलिलाङा मिलायलाङा हाजों बहुत गोबाव थाबाय थायो स' हाखौ गाज्रि खालामनाय जायो स' बेनि बे मेन्स जाबा पेडनि अनगा जों बेखौ इउज खालामनो हागौ माबायदिखौ इउज खालामनांगौ बेफोरनि भिडिअनि लिंकफोरखौ आंनि डिसक्रिप्शन बक्सआव आं होनो हागोन नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बेखौ जुदि बायो बा माबायदि इउज खालामनांगौ मिथिनो जुदि लुगैदोंब्ला आंनि डिसक्रिप्शन बक्सखौ चेक खालाम बेयाव लिंकफोर थागोन प्लिज क्लिक खालामनानै नायदो माबायदि इउज खालामनांगौ मोजाङै गोबां भिडिअफोर थागोन आं होगोन नोंथांमोननो इजि भिडिअ जायखौ बुजिनो हागोन नोंथांमोना स' नायनो हागोन स' बेनि MRPआ जाबाय इयाव 499 माने 500आनो आरो किन्तु आं डिसकाउन्टआव एमाजननिफ्राय जेब्ला बायदों आं 299आव मोनदों बेखौ मोनसे लिफलेट दङ फिसा मोनसे पाउच ओमफ्राय बेयाव लिरनाय दङ 100% बाय'डिग्रेडेबल बे प्लास्टिक नुदोंना बे प्लास्टिकबाबो बे बाय'डिग्रेडेबल थारमाने बे गलिलांगोन हाजों मिलायलांगोन नर्मेल जों जेरै पलिथिन इउज खालामो बिदि नङा बाय'डिग्रेडेबल प्रडाक्ट स' बेनो जाबाय बे कापआ ओमफ्राय बेखौ मेन्स जाबा बेखौ इउज खालामनांगौ पेडनि जायगा बेखौ लानांगौ ओमफ्राय बेखौथ' आं खोन्थाखाबाय इउज खालामनायनि रिजोना मा आबहावायाबो गाज्रि जाया लोगोसे आं बहुत भिडिअ नायबाय गोबां भिडिअ नायबाय
मालाय माने इउटुबार्सफोरनि जाय यूज खालामदों बेखौ बयबो होनदों माने बयबो होनो जे बेखौ यूज खालामबा पेडनिसाय बे बांसिन साबसिन आरोना ओमफ्राय बहुत कम्फर्टेबल सो जेबो गिनांगौ गैया नुनायाव एसे गिदिर नुयो सो एकदम ओरै खालामनांगौ सो माबायदि यूज खालामनांगौ बेनि भिडिअखौ आं लिंकखौ होखागोन नोंथांमोना नायनो हागोन बाट आंना थारमाने बेखौ अर्डार खालामनायाव एसे टाइम नांबाय एक्चुअलि आं बहुत गोबावनिफ्रायनो सानबाय थादोंमोन आं बेखौ अर्डार होगोन यूज खालामगोन बाट एसे माने फार्स्ट टाइम माने जिखुनु बुस्थु गोदान माबानो थाखाय एसे टाइम नांगौ ना मेन्टेलि प्रिपेयर जानोबो ओमफ्राय लोगोफोराबो सोरबा यूज खालामबाय अलरेडि सो आं बिथांमोनखौ सोंदों जे एक्चुअलि नंगौना नङा माने एडभार्टाइजआवथ' बहुत गोबाङानो बहुत खोथा खोन्थायो बाट अरिजिनेलाव माबायदि सो बिसोर जाय यूज खालामदों बिथांमोनाबो आंखौ होनदों जे इट इज क्वाइट कम्फर्टेबल माने बहुत कम्फर्टेबल साबसिन ओमफ्राय बेखौ खेबसेल' बायबा बेखौ माने रियुजेबल जों बायबाय थानाङा खेबसेल' बायनांगौ ओमफ्राय इयाव लिरनाय मथेथ' अलमस्ट 5 years 5 बोसोरसिम बे थागोन ओमफ्राय इक' फ्रेन्डलिबो बेयो बाय'डिग्रेडेबल माने हायाव देनां जेब्ला गारबाबो बे थारमाने हायावनो थाबाय थाया हाजों गलिलांगोन सो आबहावाखौ जाय मोजां मोनो जों बेनि थाखायनो आं दिनै बानायखाबाय बे मोनसेल' पार्सेल फैदोंबाबो सफैदोंबाबो आं सानबाय बेनि सायावनो मोनसे भिडिअखौ बानायनि मानोना रिसेन्टलि दाखालिसो 5 जुनाव जों आबहावा सान फालिबाय ओमफ्राय खालि दंफांल' गायबानो जोंनिथ' आबहावा मोजां थाया सो आबहावाखौ मोजाङै लाखिनो थाखाय गोबां माने बुस्थु दङ जों फल' खालामनांगौ गोनां जेरै सिंगल यूज प्लास्टिक जों जे प्लास्टिकफोरखौ यूज खालामबाय थायो हाथायाव थांनायाव बेफोरखौ जों जेसे हागौ खम यूज खालामनांगौ खारन बेनि थाङै बेनो आबहावाखौ माने लेथ्रा खालामफिनो सो बेफोरनि गेजेराव प्लास्टिकनि गेजेराव बेफोरबायदि जिनिसफ्राबो फैयो माने जों जे यूज खालामो हिन्जावफोरा पेड बेफोरबो थाङै बे हायाव पल्यूशन खालामो सो बेनि थाखायनो माने बहुत इम्पर्टेन्ट आरो नेसेसारि जे जोंबो फिसा मोनसे स्टेप जुदि लायो चेन्ज खालामो दंफां गायनायजों बेफोरबायदि जुदि प्रडाक्टफोरखौ जुदि जों माने जिहेतु दा एभेलेबल दङ माने मार्केटाव बिदिथ' नङा जे गैया अपसन दङ सो बेनि थाखायनो माने आं बेखौ चुज खालामबाय आरो सो आं खावलायो नोंथांमोननोबो माने जाय आंनि भिडिअखौ दा नायगासिनो दं हिन्जावफोर ओमफ्राय आइजोफोर जुदि हागौबा सोरबा अलरेडि जानांगौ माने यूज खालामखादों सो प्लिज कमेन्ट सेक्सनाव आं कमेन्ट खालाम सोर यूज खालामो आरो माबायदि मोनदों लोगोसे जाय खालामथ'वाखै बा आंनि बायदि माने कनफिउजनाव दङ खालामगोन खालामा आं होनगोन खालामनो आंबो माने अर्डार खालामबाय सो लिंक बेनि प्रडाक्टनि लिंकखौ आं होखागोन आंनि डिसक्रिप्शन बक्सआव नङाबा नोंथांमोना एमाजन थां जिखुनु माने वेबसाइटआवनो माने बेखौ मोनखागोन ओमफ्राय बे जाबाय पि सेफ कम्पानिनि मेल्ला बेलेग कम्पानिबो दङ ओमफ्राय बेनि दामाथ' एसे खम माने दाम बारानिबो दङ नोंथांमोना माने थांनानै चुज खालामनो हागोन सो इट्स लाइक one step towards our environment माने एनभायरनमेन्टखौ जुदि अनोबा आबहावाखौ जुदि अनोबा जोंबो मोनसे स्टेप माने दंफां गायनायजों बेफोरबायदि स्टेपखौ जों फल' खालामनाया मोजां मानोना आंनो सानो आरोना जे दाथ' जोङो जोंनि पाहार माने हाजोफोरखौ ग्रीन नुयो दंफां दङ बाट बिदिनो जुदि जों प्लास्टिक पल्यूशन क्रिएट खालामबाय थागोन मोनसे टाइमाव मा जागोन दंफांबो गायाबा बे ग्रीन दंफांफोरखौ जोंनि माने नेक्स्ट जेनेरेशनफोरा नुनाय नङा बिसोर लेखायावसो फरायगोन जे गोदोनि माने हाजोफोरा ग्रीनमोन दंफां लाइफां दंमोन बाट दाना मा जागोन खालि प्लास्टिकनि माने दाम थानाय आरोना पल्युटेड माने हाजोसो नुगोन सो बेफोरनि थाखायनो माने आं सानो जों खालि गभर्नमेन्टखौल' बुंबा जायाना जोंनो मेन पल्युशन खालामनाया प्लास्टिक यूज खालामनाय जोंनो दा माने मानसिफ्रा जोंनो दानो दंफांफोरखौबो सो जोंनो दंफां गायनांगोन लोगोसे जोंनो जेसे हागौ माने प्लास्टिक यूज खालामनायखौबो जोंनो जेसे हागौ खमायनांगोन लोगोसे बे आं मोनसे बुस्थु रियलाइज खालामदों जे जोंनि आसामाव माने बा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो जा बा जोंनि बड'लेण्डआव बिटिआरआवनो जा माने वेस्ट मेनेजमेन्टनि सायाव जेबो इम्पर्टेन्स बारा बिदि आं नुवाखै माने रिसाइकेल खालामनाय सोरबा रिसाइकेल मोजां खालामोना खालामा बेफोरखौबो मोजाङै मिथिया एवारनेसबो गैया सो माने जुदि गभर्नमेन्टआबो एसे स्टेप लायो जे वेस्ट मेनेजमेन्टआ मोजाङै जानांगौ माने जेरै मिउनिसिपालिटिफोर थायो थेवब्लाबो इसोर जेसे माने एक्टिभ जानांगौमोन बिदि नङा साप'ज दा जोंनो प्लास्टिकफोरखौ दोनबाय माने रिसाइकेल खालामनो भाङा थिङा प्लास्टिक लहा प्लास्टिक फैया होनबा लांनो जे बेफोरनो होबाय जेनेबा इसोरबा बहा दोनो मोजाङै
खालामो ना खालामा बेफोरखौबो सियर नङा बेनि थाखायनो माने जेरावखि थाङा माने लामा लामा बे माने वेस्ट माने गाज्रि माने डास्टबिन टाइपनिफ्रा एकदम लेथ्रा माने आबहावाखौ इमान गाज्रि खालामो स' एसे जुदि नायो माने खालि दंफांल' गायनायखौल' माबाना नाङा आरो आं सानो लोगोसे माने बेफोरखौबो थाब माने सल्युसन बहननांगौ जेरै दा आङो स्कुलाव गथ'फोरखौ इक' ब्रिक्स बानायनो फोरोंदों बेयावबो मोनसे प्रब्लेम जादों मा गोबाङानो एवारनेस गैया स' आं जेब्ला फोरोंदोंमोन माने गार्जेनफोरनिफ्राय आं खोनानो मोन्दों माने गथ'फ्रानो होनफैयो आरो स्कुलाव जे बिमाफोरा होनदों नोंहा माने मेडाम मोना खामानि गैया नामा मा खामानि मावनो होयो बा बे इक' ब्रिक्सखौ जे आं मानो थाखाय बानायदों बेखौ गथ'फोरनोसो बुजायनो हादों बा गार्जेनफोरनो दासिमबो आं बुजायनो हायाखै माने ओमफ्राय सोरबा दङ गथ'फ्रा न'आव माने बिमा मोना सावो आरो ना प्लास्टिकफोरखौ ओमफ्राय सावनो होआनो ओमफ्राय बेयावनो माने होनजादों आरो ना मा फोरोङो होननानै स' माने बेनो जे बेफोर एवारनेसा गैया ओमफ्राय बेयावबो सोरबा दा बुंनो हागोन जे इक' ब्रिकआ सल्युसन नङा आंबो बेखौ एक्सेप्ट खालामो जे मोनसे टाइमावबाबो बे इक' ब्रिकआबो गाज्रि जागोन स' जेब्लाबो माने गभर्नमेन्टआ मोनसे सल्युसन माने दिहुना बे प्लास्टिकफोरखौ प्लास्टिक वेस्ट मेनेजमेन्टखौ माबायदि खालामनांगौ एटलिस्ट आं सानो इक' ब्रिक्स बानायनाया एटलिस्ट एसे साबसिन मानोना बे प्लास्टिकफोरा बे बथलनि सिङाव थागोन एटलिस्ट हायाव थाङा बा दैफोराव थाङा ड्रेनफोरा ब्लक जाया दाना आं जेरै जों बरपेटा र'डआव थायो आं नुदों जोंनि माने न'नि मोखाङावनो माने मानसिफोरखौ बै ड्रेनफोरावनो प्लास्टिकफोरखौ फैनानै गारनाय नुयो स' प्लिज आं खावलायो जाय बिदि खामानि मावो बिदि दामाव माने ड्रेनफोरखौ ब्लक दा खालाम ड्रेनफोरखौ मोजाङै साफा लाखिनांगौ बे खालि मिउनिसिपालनि मानसिफोरा फैयै ड्रेन साफा खालामनायनि खामानि नङा लेथ्रा दा लेथ्रा खालामाबा साफाबो बारा खालामनाङा नङा होनबा स' डास्टबिनथ' थाखायो डास्टबिनाव गार लागे न' माने प्लास्टिकफोरखौ एसे खस्थ' खालामनानै थांनानै डास्टबिनाव गार ओमफ्राय लोगोसे दा खोथा ओंखारबाय थायो माने आं नुदों आरो माने गारिफोराव थांबाबो मानसिफोरा बासाव माबा मोनसे जाबाय साप'ज चिप्स पेकेटसेन जाबाय गथ'फोरा सोरबा जाबाय ओमफ्राय मा खालामगोन बिमाया एकदम खिरखिथिंनो ब्लड गारना होबाय बिदि दागार आं बहुत नुदों मानसिफोरखौ माने गिदिर मानसिफोरखौबो नुदों माने अबावबा थांबा दखानफोरावनो जा साहा लोंबाय बे डिसपोजेबल कापफोराव लोंबायना माने डास्टबिनसिम थांनो बायो ना मा मिथिला डास्टबिन थाखायो खिन्थु बेयाव थाबाबो नुगोन बे डास्टबिननि माने खाथियाव गोलैनाय बा अबावबाफोर माने सोरबा सासे जुदि स्टार्ट खालामो मोनसे काप बेयाव खोलैनाय नुबाय माने गोलैना थानाय नुबाय मालायबो फैनानै बेयावनो गारगोन खिन्थु डास्टबिनाबो जे दङ बेयाव बेखौ खिन्थु नुवा स' प्लिज डास्टबिनखौ इउज खालाम एटलिस्ट गावनि गथ'फोरखौबो फोरों माने प्लास्टिकफोरखौ जेराव मेराव गारनाङा डास्टबिनखौ इउज खालाम न'आवबो मोनसे डास्टबिन दोन माने ओमफ्राय प्लास्टिकफोरखौ आलदा ओमफ्राय मैगं थाइगंनि माने आग्लायनाय बेफोरखौथ' जोङो हासार बानायनो हागौ स' कम्पस्ट स' बिदि हासार बानाय आरोबाव मोनसे खोथा माने इक' ब्रिक्स जे आं होनगासिनो दं बुहुतानो दा माने कनफिउजबो जानो हागौ ना इक' ब्रिक्सआ मा ओमफ्राय जाय मिथिया माने बिथांमोननोसो आं खोन्थानोसै इक' ब्रिक्सआ जाबाय जों जे प्लास्टिक बथल दैनि बथल बा थावनि बथलबो थाया होनबा बेफोरखौसो जों इउज खालामो बे बथलफोरनि सिङाव थारमाने बे प्लास्टिकफोरखौ जोङो माने एकदम थुसे माने एकदम गोरा खालामनानै जेसे हागौ पुरा भर्ति खालामनानै इक' ब्रिक्सखौ बानाय जायो इक' ब्रिक माने इटा आरो ना बेखौ इटा बायदि गोरा जायो थारमाने बे बथला ओमफ्राय प्लास्टिक सोयै ओमफ्राय बे इमान इजिलि बे बायाबो थारमाने जों जे नर्मेल इटा इउज खालामो न' बानायनायाव बेनिख्रुइ बे एसे गोरासिन जायो आरो माने पुरा माने जेसे हागौ प्लास्टिकखौ थुयै माने सोनांगौ आरो माने बथलनि सिङाव स' आं बानायना दोनदों ओमफ्राय बेलेग आं लिंकबो होगोन माबायदि बानायो नोंथांमोना डिसक्रिप्शन बक्सखौ चेक खालाम इक' ब्रिक्स माबायदि बानायो बेखौ जुदि नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा नोंथांमोना माने नायनो हागोन भिडिअखौ ओमफ्राय आंबो किसुमान बानायना दोनदों खिन्थु आंना दाबो इमान जमा जायाखै आंबो गोबां माने सानना दोनदों आरो ना जेब्ला बथलफ्रा रेडि जागोन आं बेजों माबा मोनसे बुस्थु बानायगोन ओमफ्राय बेखौ जेब्ला बानायगोन नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन बाट दा नोंथांमोना जुदि मिथिनो लुगैदोंबा माबायदि बानायो माने बेनाबो बानायनायनि मोनसे टेकनिक दङ माने ओरैनो जानला मोनला थुबा जाया स' बेनि थाखायनो आं बेनि लिंकखौबो आङो डिसक्रिप्शन बक्सआव होगोन प्लिज नोंथांमोना थांनानै नाय लोगोसे मोनसे आरो खोथा बेफोरबायदि जे एमाजन बा फ्लिपकार्टनिफ्राय बेफोरबायदि पेकेजिं फैयोना नोंथांमोना नटिस खालामदों ना खालामाखै बेफोरबायदि पेकेजाव लिरनाय थायो नै बे सिम्बलखौ नुदों ना थारमाने बे बेखौबो रिसाइकेल खालामजायो बुहुतानो मा खालामो प्लास्टिकफोरखौ सावो स' प्लिज आं खावलायो प्लास्टिकफोरखौ सावनाङा सावबाबो आबहावाया गाज्रि जायो स' जुदि
अनो आरो आबहावाखौ नोंथांमोना इयाव लिरनाय इफोरबायदि पेकेजाव लिरनाय थाखायो जे बे माने रिसाइकेल जायो स' एड्रेसबो थाखायो नोंथांमोना बेफोरखौ माने अर्डारथ' खालामखायो जमा दोन मोनसे कार्टुनफोराव मोजाङै बेखौ जमा दोननानै बेफोरखौ माने किल' हिसाबाव फाननो हायो बा अर्गानाइजेसनफोर दङ जेरै ecocurry.com ecocurry.org होननायबो मोनसे अर्गानाइजेसन दं जायफोरा माने बेफोरबायदि प्लास्टिकफोरखौ लायो स' नोंथांमोना कुरियार खालामनोबो हागौ स' कुरियार खालामब्ला बेसे 200-300 सो लागोन बाट एनभायरनमेन्टनि थाखाय जों ओरैनोथ' जों मेल्ला फैसा माबा माबि जानायाव गारखायो नङा होनबा स' जुदि एसे एनभायरनमेन्टखौ अनो होनबा बेफोरबायदि प्लास्टिकखौ बा आटानि प्लास्टिक जा थावनि किसुमान प्लास्टिकखौ जों मोजाङै साफा खालामनानै दोननानै मोनसे कार्टुनाव दोननानै ecocurry.com बिसोरनो पाठायनो हागोन ओमफ्राय बिसोरो मेल्ला बुस्थुफोर बानायो आरो रिसाइकेल खालामो माने आपसाइकेल खालामो बे प्लास्टिकफोरखौ स' आं सानो जे खालि दंफांल' गायबा जाया इफोर किसुमान फिसा फिसा स्टेपफोरखौबो जों फल' खालामनांगोन लोगोसे आरो किसुमान माने वेबसाइटफोर दङ बा किसुमान पेज दङ जिखौ आं माने जायफोरखौ आं फल' खालामो नायो इन्सपायार जायो इन्सपिरेसन मोनदों स' बेनि थाखायनो किसुमान स्टेप बा बुस्थुफोरखौ आं गावनि आं लाइफआव एसे एसे नाजादों आरो ना चेन्ज खालामनो इदि नङा जे आं प्लास्टिक इउज खालामोमोन आंबो खालामोमोन बाट दा आं जेसे हागौ खम बाजारफोराव थांबा आंनि बेगाव आं मोनसे जिनि बेग मोनसे दोनखायो दाना आगोलाव आंबो माने प्लास्टिकखौनो इउज खालामोमोन खिन्थु लासै लासै आंबो जेसे हागौ गावखौ चेन्ज खालामनो नाजादों स' आं सानो नोंथांमोनाबो जों जुदि बयबो एसे एसे फिसा फिसा स्टेप लायो आबहावाखौ एसे बासायनो हागोन सानो आरो माने सानसेयावथ' मानसिया चेन्ज जाया अभियासलि टाइम नांगोन बाट जों जुदि नाजायो जों हागोन स' भिडिअखौ बारा गोलाव खालामा नामा नहले नोंथांमोना बर जागोन स' प्लिज नोंथांमोनाबो मा स्टेप लादों माने नेचारखौ बासायनो थाखाय जुदि नोंथांमोनाबो सानो प्लिज कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो ओमफ्राय आंनि बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ स' निमाहा होदो दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो मोनसे खोथा गोबाङानो जानो हागौ आंनि माने आं बुंनो बावो बेल आइकनखौ थु होननानै बेल आइकननि नटिफिकेसन फैयो बेखौबो थु मानोना साबस्क्राइबाराथ' 50,000 जादों खिन्थु आंनि भिउसफोरा बारा बारायाखै माने खम कम्पेरेटिभलि थ' जानो हागौ नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोना स' बेल आइकनखौबो माने मोनसे बेल आइकन थायोना बेखौबो थुना हो स' बेनोसै गोजोन्थों